Hello friends, बरायबाय Bodojobinfo official YouTube channel आसा खालामो गासिबो फंबायमोना मोजाङै दङ। आसाम पुलिस फिजिकल टेस्टनि सायाव काटअफ गोबां बिगासिनो दङ, मानो होनोबा रिलिज जोब्बाय। एन्ड बिनिफ्राय अल आसाम एसटी कोटायाव बेसेबां नाम्बार मोनदों नोंथांमोना बेस्ट अपसन लाबोदों। बेनो जाबाय गुगल फर्म साबमिट खालामनाय, जेराव खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि एक्युरेसि काटअफआ फैगोन, जेराव नोंथांमोना बेसेबां मोनदों गावजों गाव नेक्स्ट लेभेलाव रिजाल्टखौ नोंथांमोना दिन्थिगोन। स' बेखायनो नोंथांमोना कनस्टेबल लेभेलाव जेराव खालामदों, जेरै एभि कनस्टेबल UB APR ड्राइभार एन्ड नोंथांमोना जेराव खालामनो अपसन मोनगोन। एन्ड गुगल फर्म साबमिट खालामनाय लोगो लोगो जों मिथिगोन जे बेसेबां नाम्बार मोनदों, जेरै 30, 35, 33 जि मोनदों नोंथांमोना मेल फिमेल सेलेक्ट खालामनो हागोन आरो लोगोसे जायनाखि बड'जबिनफो इउटुब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो आसाम पुलिसनि साख्रिनि सायाव, डिफेन्स लेभेलनि एबा गुबुन गुबुन सरकारि जबनि सायाव नोंथांमोना नटिस मोनबाय थागोन एबा भिडिअ मोनबाय थागोन। देन बेनिफ्राय नेक्स्ट इयार गोदान भेकेन्सि 2025 आसाम पुलिस कनस्टेबलाव SI कमान्ड'आव गोदान भेकेन्सि फैगोन, बेखौथ' बुंखादों गभर्नमेन्टआ। स' बेखायनो रेडि नोंथांमोना जाना था, जाहाथे देग्लाय मोनाबाबो नेक्स्ट लेभेलाव नाजानो हायो। रिसेन्टलि आसाम पुलिस SI नि नटिस फैबाय, बेनो जाबाय एडमिट। नोंथांमोना 23 डिसेम्बराव डाउनलड खालामनो हासिगोन आरो 5 जानुवारि 2025 नोंथांमोना 5 जानुवारियाव एग्जाम होनो हागोन। बेनिफ्राय लास्ट उइक नोंथांमोननि एबा फेब्रुवारि 1 सप्तायाव फिजिकल टेस्ट जागोन आसाम पुलिस SI लेभेलाव। दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था। एग्जामा सेम जागोन AVUB जों, नाथाय कमान्ड' लेभेलाव फिजिकल टेस्टआ एक्सट्रा जागोन। 4.8, 2.8 खारनांगोन, नोंथांमोननिया बारा जागोन कमान्ड' लेभेलाव। नाथाय UBआव 1600 मिटार्स आरो लोगोसे 800 मिटार्स बे जागोन नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ आरो। दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था। जायफ्रानोखि SI लानो गोसो दङ, जोबोर स्ट्रिक्ट जायो नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ। स' दानिया नोंथांमोननि काटअफ बेसेबां थांगोन कनस्टेबलाव AVUBआव आरो लोगोसे APR ड्राइभाराव काटअफआ बेसेबां थांगोन अल आसाम, बेखौ गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। 30 थांगोन ना 30 प्लास थांगोन ना माइनास थांगोन। नाथाय बेयाव जों काटअफखौ लागोन, बेनो जाबाय अभारअलसो लागोन। डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंथांमोना थांगोन काटअफआ, अके। नाथाय बेयाव जों अभारअल मोनसे काटअफ लागोन आरो, जेराव नोंथांमोननि खामानिया 33, 34 मोनदों एबा 30 मोनदों, बेखौहाय नोंथांमोना मा भट खालामनांगोन एबा गुगल फर्म फिलआप खालामनांगोन। दा बेखायनो मोनसे मोजां अपसन लाबोदों नैबेखौहाय। बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना गुगल फर्म आसाम पुलिस काटअफ मार्क्स एनालाइसिसनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव रिजाल्ट भिडिअ मोनगोन। बेखायनो नोंथांमोना बेखौ फिलआप खालामथारनांगोन, अब्लासो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मा रिजाल्ट मोननाय चान्सखौ मोनगोन आरो। बाट एक्युरेसि नोंथांमोना मोनजोबा जानो हागौ, बाट एसेबाबो गोरोबगोन आरो। दा जोंनि फार्स्टनि खामानिया नेम अफ केन्डिडेट, नोंनि नामखौ लिरथारनांगोन। एन्ड पोस्ट एप्लाइडआव नोंथाङा मा पोस्टआव एप्लाइ खालामखो बेखौ सेलेक्ट खालाम, अके। AVUB APR ड्राइभार नों जेराव खालामदों बेखौ सेलेक्ट खालाम। नाथाय मोनसे बाथ्रा, सासेया मोनसेल' सेलेक्ट खालाम, डाबल भट खालामनाङा। देन जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो, 3 नाम्बाराव दङ जेन्डारखौ, मेल फिमेलाव सेलेक्ट खालामना लादो। एन्ड नाम्बारफोराव वाट्सएप नाम्बारखौ होदो, जाहाथे आङो नोंथांमोननि रिजाल्टखौ हरनो हानाय बायदि नोंथांमोननि भट होनायखौ बेखौ नोंथांमोना वाट्सएप ग्रुपाव मोनगोन। एन्ड नोंथांमोननि नाम्बार 5आव जाबाय नोंनि स्कर मार्कआ बेसेबां मोनदों आसाम पुलिसाव, बेखौ मेनुवेलि टाइप खालामनानै नोंथांमोना लिरनानै होनांगोन आरो। जेरै नोंथांमोना जि मोनदों नाम्बारखौ बेयाव नोंनिखौ होबानो जाबाय। पइन्ट मोनदोंबा पइन्टखौबो हो, जास्ट एक्जाम्पल 30, 33, 34 एबा नोंथांमोना जि मोनदों बेखौ लिरना होदो। देन नाम्बार 6आव टाइप खालामदो नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट एबा जिल्लाखौहाय नोंथांमोना टाइप खालामदो। एन्ड अपसन दं गाहायाव साबमिट। बे साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना साबमिट जागोन, बेखायनो साबमिटआव थुदो। आरो गोदान लिरफिनोबा क्लियार फर्म दङ, बेयाव क्लिक खालामबा गोदान जाफिनजोबगोन आरो, साबमिट जानाय नङा। दा मोनसे बाथ्रा, सासेया मोनसेल' खालाम, डाबल खालामनाङा। एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव बेसेबांनोखि भट फैदों आं बेखौ नोंथांमोना दिन्थिगोन, आरो काटअफआ बेसेबां मोनमारदों ST कोटायाव बेखौ नोंथांमोनजों क्लियार खालामगोन। दा बेनो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो, आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, बेनो जाबाय बड'जबिनफो इउटुब चेनेलाव।